लोगोफोर आं सोरां लामानि जानानै मोनसे बे आंनि इउटिउब चेनेलाव आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो सानदों मास मोननैनि गेजेराव जुदि आंनि इउटिउब चेनेला 1K थाङोबा 1000 साबस्क्राइबार थाङोबा नोंथांमोननो आं मोनसे उइनार होगोन बेखौनो आं बुंनो सानो जे कमेन्टजों लोगोसे साबस्क्राइबबो खालामलां होमब्लासो नोंथांमोननि उइनारखौ आं होनो हागोन आं 1000 साबस्क्राइबार जाबानो बे मास मोननैनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार जाबानो आं नोंथांमोननो आं 300 थाखा उइनार होनायनि आं नोंथांमोननो बिबान लाबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव 1K साबस्क्राइब खालामना होबानो आं नोंथांमोननो बे उइनारखौ आं दिन्थिना होनाय जागोन आरो जाय देरहायो आं बेनो होनाय जागोन होमबा नोंथांमोना बेखौनो दिन्थिनो आखायाव लादों बेखौनो नोंथांमोना बे आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना गावनि बर' रावजों बुंनाय आरो बे हारिनि थाखाय बुंनायखौ नोंथांमोना हेफाजाब होगोन नोंथांमोननि सायाव आं मोजां बर' हारिनि थाखाय दिन्थिफुंनो हायो बेखौनो नोंथांमोननो फोरमायो बा नोंथांमोननिसिम आं बिदाय लाबाय एसेनोसै जय बर' हारिनि जय